गुड मर्निं लोगोफोर दा टाइमा जाहैबाय फुंनि 4टा दाबो स्राङानो जायाखै ओमफ्राय दा जोङो बेलेगाव थांनो नागिरदों मैयानो खोथाखादोंमोन जोंखौ बेलेगाव फुंनि 4टायावनो सिखारनांगोन होननानै ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारदों आंजों लोगोसे दङ राहुल बर' मेगना जालायनाबो दासो सिखारना फैदो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दा लास्टाव नुगोन जोङो बाव थाङा होनदो गारियाबो नै बेनो गारिया दासो फैजोब्बाय लोगोफोरा दा लोगोफोरखौ नेबाय दं जोङो केब मोननै गरम ना बेसे ओंखायनो गाननो गोनां जादों जोंना लडिं खालामग्राया लडिं खालामगासिनो मोननैसो बेसाद दंबावो लडिं खालामनो ओमफ्राय लडिंआ क्लियार जाबाथाय जोङो डाइरेक्ट थांखानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबनायाव लासै गारिखौ सालायबायानो जोंनिया बेरेफुंजानि बार हाबफैगासिनो खिरखि जिङाव जना लाना एखेबारे थान्दा मोनगासिनो ग्लास हाब मारि जाया गारिनिया साहा लोंनो लाखिबाय गारिखौ माला रुटि खाइजा ब्रेकफास्ट खालामखांबाय दा ओमफ्राय 25 किल'मिटारसो दंबावो आधा घन्टासोनि लामा बहुत कष्टत पानी खाइছে বুলি কৈছে बे जोंनि लोगोफोरा दै नोंबाय मजा आंनि लोगोफोरनि चेनेलखौ लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो आरो फाइनालि लोगोफोरा मोनफैबाय जोङो दा बयसो मोनफैबाय ओमफ्राय एक्सुवेलि फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय जोंना फायारिं दं दे दिनै एनुवेल फायारिं जोंनि इउनिटनि सोलिबाय नुखायोमोन सिगां ओमफ्राय बिदिनो माने सिग बाय सिग लाबोदों मानसिफोरखौ आरो गोबांद्राय नालाय दाखालिनिफ्रायनो सोलिदों ओमफ्राय दिनै जोंनि दं ओइ नै राहुलजों आंजों जों सानैजों एखे सिटावनो जना फैदो ना मा होनो सालथि नालाय सालथि आरो इबो नैबेनो जायगाया लकेसना फुरा हाग्राबारि पाहारावसो जानला मोनला जायगायाव जाया नालाय फायारिंआ फुरा जंगल गोजौ गाहाय आस्त मजा होने वाला Abdullah Bot कैसा है गोजौ मोनफैबाय जोङो मेन लकेसनाव नै जायगाया बेनो फायारिंआ बेयावनो जागोन आरोना बेयावनो जागोन जायगाया नै जायगाया बेनो बेयावनो जागोन फायारिंआ बोसोराव खेबसे जायो आरोना जोंना एनुवेल फायारिं होनो दा माबायदि जायो नायनोसै दायो माबायदि जायो फायारिंआ आंना फायारिंआ जोब्बाय ओमफ्राय बांद्राय गाज्रि जायासै थिगैनो दं नायदोंमोन आङो माबानानै गावखांनानै ओरैनो गावनो दंबावो देर मानसि दंबावो गावनो ओरैनो 70 मिटारसो जागोन गोजाना बै जाहैबाय टारगेट ना बिसोरनो लाइनाव दं गावगोन बिसोर गावाखै दे जों गावखांनाय माखासेया नोजोर दंफैयो मा सान्दुं होदो दिनै बोथोरा बे जाबाय मैदेरनि खि
पुरा मैदेर फालो फैयो जानांगौ बेनो जोंना माने फायारिंजों लोगोसे पिकनिक जानाय बायदिबो जाखाबाय आरोना गोदान बोसोरनि बेयावनो माने जों ओंखामबो जालांखागोन नालाय ओंखामनि बेबस्था खालामदो जानाय लोंनायनि बैयाव संबाय दं जानाय लोंनायखौ हा प्रसाद मैं खालु देसन आपे किबाथ कल ओंखाम संबाय दं पिकनिकना मोनबायना मोनाखै दा मा ओंख्रि आलु बिलाहि ओंखामा मोनबायानो बायदि मोनदां रेडियानो जासिगोन अदे साहा खावनाय दाउदै पियाज বুঝি এইখিনি দালিটো হ'ব না গুজি কোনটো এইটো মাছ তৰকাৰী ধুনীয়া হ'ব মানে নতুন বছৰৰ কাৰণে পিকনিক খাৱাই নহ'ল আৰু ন একদম এইটো মাংস এইটো বনিবহে এইটো মাংস বনিব নাইলে মানে গ্ৰুপसे फायरिं खालामलायसिगोन आरो ना रेडि जाबायानो बेनो जाहैबाय टारगेटआ मोजां नांदो माने बहुत मोजां नांदो माने बोसोरनि न' खेबसेल' मोनो ना ओंखायनो एसे मोजां नाङो आरो माने बिराद गयारि आं बिराद मिस खालामो आं टाइगाराव दंमोन जोंनिया आसोल जोंहा खिन्थु आंनि सालथि जायो दै सालथिया मा जोङो सानैबो बि जाहैबाय नलबारिनि ओमफ्राय नै खासे बिसालथि दंबावो बिनिया बरपेटा माने पाठशाला ना मा होनो पाठशालानि ओमफ्राय फायारिंआ गावख्रुबजोब्बाय आरो ना नाया मोना गावदों आंनिया नांदो 8 नांदो 8 थिगानो दङ खैथा नांनायमोन नालाय नांदो आंनाबो गोबांथार हिसाब लायाखै नांदो पुरा मेन जागाव नांदो गावख्रुबजोब्बाय माने मिजादों माया एसे माया मोननाया माने एकेनिया 10तानि भितराव एकेनिया ना इन्सासनिया मोननाया दा माने एसे नांनाया नांदो माने साइडजों नांदो नांनायना बुङो आरो दा ब्रेकफास्ट होनदोनो दहाय जों जाना फैखाबाय दखानावनो फुङाव ओमफ्राय এই মৰটো লৈছেন ফকত ओमफ्राय सालथि दांदो साबा सिख्लाफोर फैदों इउटुबार भाई साफा सिख्लाफोर फैदों दिनै ओमफ्राय एजाला जोंनि सालथि इखोनाय खालामगासिनो नै ओमफ्राय जोंना दा फायरिंआ जोब्बाय ओमफ्राय मोननैसो खामानि दंबावो दा बेखौनो मावगासिनो दा बेनि उनाव ओमफ्राय ओंखाम जानोसै जोङो ओंखामाबो रेडि जाजोब्बाय जोंनिया जोंना जानाय लोंनायाबो रेडि जाजोब्बायानो খাই দিও দে